मालाया बिब' गोदै लिंबोला बिनानाव गोदै लिंबोला आंहा बिसि गोदैसो लिंनो लुबैयो दाबादियाव लिंजानाय मोनला दाबादियाव लिंजानाय मोनला दाबादियाव लिंजानाय मोनला दाबादियाव लिंजानाय मोनला जों गोदो गाम्बुरानि माइहुं सेराव माबा माबि रायज्लायनायखौ बावजोबाय नामा जों गोदो गाम्बुरानि माइहुं सेराव माबा माबि रायज्लायनायखौ बावजोबाय नामा आं गोदो उन्दै समाव लेखा फरायनाय समाव लामा दथायाव सना लोगो मोनलायब्ला नोमा नोमफा हराब्लाबो खावना लायगोन होननाय रावा बेसे सैथोमोन नोमा नोमफा हराब्लाबो खावना लायगोन होननाय रावा बेसे सैथोमोन उलादा माइ एफाग्राब मिलौलायनाय मेथाइ रोजाबबाय थाखोब्रा नोंलाय उलादा बेवहाय हारसिंलाय मला भाई सफैलायबाय माबालै मला भाई बैसागआव मेथाइ खननो लेंहरदों बेखायनो रिहार्सेल खालामबाय थादों आङो नंगौ नामा उलादा खात्रा हायो माथो नोंलाय गारा माथो जुबेन गार्ड सोरबा गौतम सोरबा बिग्रायाबो हाया माथो नोंजों बापा बापा ओरैबादि बिखा बिख्लो नांलायगोनलै नोंनि मेथाइखौ खोनासंनांगौबा हायो माथो नों मोजाङैनो दे आरो मोजां खालामथारबाव माथो नोंलाय मला भाई आंखौ रावबो नायस'नायावसो बेबायदि जाना दंलै नङाबाथ' सोर सिंगार सोर मा गिदिर गिदिर बबेनि सिंगारनिफोरा आंजों हागौमोन ओरैबादि खात्रा होगौमोन आङो रावबो नायस'नायावसो दा उनाव जानानै दङ दाबो बे फांसनावनो रोजाबनायनि सान्सखौल' मोनलांबाय थादों आङो एग्लुंजोबदां साला खना खना बहा मा सोमावग्लांहैजोबनो हामारगोनबोलै नोङो उलादा आंबो हेफाजाब दङ दे नोंजों थांफागोन आं नांगौबा दै बथलखौनो लाना होग्रा जागोनलां उनथिं थानानै मा सिन्था खालामदों नोंलाय जेबो नङा आंबो दङ ना दे नोंल' एसे मोजां गोसो होथारलाय थिग दं मला भाई नोंल' आंजों थाफाबाय था आंखौल' हेफाजाब होबाय था नायनि आंबो देग्लाय बैसागुआव माबायदि फांसननि फैसाखौ लुटिनो हायो ना हाया देग्लाय बैसागु फैसाखौ लुटिनो हायो ना हाया नायथानि सानजों नोंल' आंजों थाफाबाय थाग्रा जा सालाखौ जागोन उलादा सिन्था खालामनाङा दे आं दङ ना उलादा देलाय दोंसे स्राय होबालाय खोनासंलायबावनि माबायदि मार मा मला भाई खोनासंमानो र' रोजाबना होनि आं माबायदि बैसोआव हिन्जाव मोनबावनो आंलाय माबायदि बैसोआव हाबा लानो आइया बुरैबाय आफाया बोरायबाय मावनो दांनो हिन्जावसो नांगौ जाबाय लेखा फाल हिन्जावसो नांगौ जाबाय माबायदि बैसोआव हिन्जाव मोनबावनो आंलाय माबायदि बैसोआव हाबा लानो आइया बुरैबाय आफाया बोरायबाय मावनो दांनो हिन्जावसो नांगौ जाबाय लेखा फाल हिन्जावसो नांगौ जाबाय बापा उलादा आंनिखौ लानानै रोजाबनाय बायदि मोनलायथारबायलां जेबायदि मोजां खोनाबाय माथो बाबा हामारलै नोङो दे थिग दं मारो हायोलै मला भाई माथो खालामनो रावबो नायसोनायावसो बेबायदि दं होनबाय दा आङो एबारनिफ्राय नायलाय आंजों सोर हायो नायथानि थांसै होमबालाय थांसै एसे बेरायलाहैनोसै नोंसिनाव थांनांगौसोथ' ओरैनो टाइम पास खालामनोसैलै गोदाव सोराव थानो